party ni biadano romoi puila Aadhaar card rok kari unai kari yakoi beba kagos potro sunamoi aboni yagulo rang khoksa khokni sarwanu tahsildar rokno sarwoi jaga bumung khlai bai abo haikemang bosa tur bosor kakha jini borok hingkangke जोंखौ जागावो सिरि सिटिन सिमिनो जों तङै tongo नों बुमुं खलायनायनि थांखांके नों पुइलान सोंजागौ निन थागुनि बुमुं तामो निन थागुनि कागज दा तं निनि बागतनि कागज दा तं जोंखे कागज फुनुसिनि फुनुगै ओलो कागज बागतनि कागज बताय बर' मानसि नाय सोन्दोगो तंमानि उरि जाय पाइखा वा बेसेरो तंजा जाव गारिन रगस तंजा जाव कबा आरो कबा फन बुनजाय खिबिखा कागज बा फुनुग मालिया नों सिनाय बुले बिया फादारनि फायनाय हिंकांके बनि कागज दरकार गरै कागज के जोङो हाव तंनाय र बेसे कागजनि दरकार फादारनि कुन कागजनि दरकार तिनि आबो हाय नुकमां आंगो सालसा अस अ हा याकारि मा थांनाय आनि बलां मा सवान फायनाय थिनांगो आनि बुसाबुति रक आनि सुख तेबो जों तिब्रासा दफारक जों अ दाबि दावा खालायनायनि फानो दा अधिकार दंनो आबो बेलेगे वानामा सिंसाकब फियात तुमुं जों तिनि सानिया हंके जों तिनि सिनि अ मान थाइरकनो जों जदि जों मानिया हंके जों जदि सिनि पपुलेशन नो स्टेबल खालायै तुबुनानि थांखांके जों पुइलानो जिनि इलिगेलि फायनाय खातारनि हानि एबा खाबा क बरक बाय होनजागो सिकक बुथिरि अ सिकक बुथिरिनो जदि जों नक बुरुम थांगै इन्सपेक्शन खालायै गारि बै जों बरकनो जदि कायसा बरकनि डकुमेन्ट रकनो जों रिजेक्ट खालाया हंके सिज खाया हंके जों ताइबो पपुलेशन कमिनाय कारण तांगै हिंके बंनि पपुलेशन साल बुरुम नो बारियो जोंके स्टेबल लङै दं अथवा सिनिके डिक्रिज फान जों नानि दं कारण अफिसियल जों थांखांखो जों जत जागानो रिजेक्ट दङ सिनि प्रपार डकुमेन्ट फुनुगमायानि बागै क्वेश्चन केव जागावसि आनि हावो दङै आनि नगो दङै दा आं दाबो गानि डकुमेन्ट फुनुना नांसिनाय हो खलाय जाय फायका 2-3 हाजार बছर आबोनि यागुलो फानोसे आं आनि बुमुं खलायनायनि बागै आं रिजेक्ट खलाय जाबाय आबो हाय सामुं रंनो नुकमा बागै तिनि आं साक बाय थां अ जागाव जयन मा खलायका थिनां आं ताइबो जयन खलायनाय तिफ्रा हास्तेनि गोबां मा रोजाब गोरों रक ताइबो दङ मानिक रुमि पारमिता उषा गौतम बिश्वनाथ दुलाल गोप्लाय सिगां आबो हायतेबो गोबां मा रोजाब गोरों दङ दाबो मासिं फायका प्रग्राम खालायै नगो सुरुप जारा फाबायानो आबो बाय पायाखौ आनि बालसं जों फायै अ जागाव आं आसुक दंमा हाय आनि नगि फाय आसुक फायदि जों पालके जों चिनि मान फाय जों सामनानि नांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि होम मिनिस्टार अमित शाह सयै नोटिस रे हरमानि यागल फानोसे ब एक्जिक्यूट खायजागिया आबोनि बागै जिनि जों फायदि जों जागाव आसुक लायना नांनाय जों मा सामलायनाय जिनो सामुनो जों मुथाय गैया मानिया सा पर्यन्त जों सानै थांलायनाय सिविल सोसाइटि हनै जे दाबि आटला खालायबाय आबो बायनो दा जिनि सल्युशन सम्भव सल्युशन तो आबो बाय पाइयाख हायपानो जों जे जागाव जिनि बुसकांगो जे नुगै दंमानि इंडिया अंखा डेमोक्रेसी कान्ट्री बो जत्तनिसाय फान साबुनि हिखांके जे दफानि पपुलेशन बांगो जे दफानि सीट बांगो एसेम्बली वो बन कक सानानि फानबो बिनि न जों 20टा सीट बाय ताम खायमाना दंबा गुबुननि दफारनि जतन मिलुइ बरक जेनारेल सीट जागाव 40टा जों जदिओ जागाव 40टा खांके जों अ जागाव सिनि दाबि जे तंमानि जों डाइरेक्टली सेंट्रल गभर्नमेन्ट बाय सालायै जों सिनि दाबि पूरण खालायनां खामो बेखौ अ जागाव मेनलि रिजन तामो सिनि पपुलेशन जों सालब्रुम नो पपुलेशन कमी दं
जों सिनि पपुलेशन की जों कमी तंनाय हायदा जों इंडिया हाय जागारावो जे जागाव माइनरिटी वो तंगो जों जागाव कक सानानि सिनि कुनु थांगरै प्रधानमंत्री फांथुं राष्ट्रपति फांथुं बिनि कुनु सानानि गरै तांगे इनके बो तो केरंगो खाजाक निनि माइनरिटी मेजरिटी इंगै खलाई मान खांके जों एटलिस्ट इक्वल सिबि फानुं खांके जों बो फाइट खलायनानि सिनि बागै ताइसा जों जरामान खामु सेफमान खामु सो जों जोंनि पपुलेशन तो जों बांग्रोनानै जों बुसा बावै तो पपुलेशन बांग्रि माया बरकबो तो बुसा बावै पपुलेशन बांया तुमुं जदि जों सिनि आ काटातार न ताबुक फानो काहामके जों सवै मान खाके एबाके डकुमेन्ट्स ताबुक चिनि थानि जे जागाव होम मिनिस्टार जोंनो पारमिशन रि रोखा सरकार नों सामुं तांदिता नोंले तामनि बागै सिरिं आसुक तंग बा আপনি খাদ্য কোন বলি आबो तो बेलायके खा दुख नांनानि क আচ্ছা তো এই আপনার লাস্ট অবস্থা সিগি नों खरसा जे सिंगारनि उंनि खानोफ्रा भारत सरकारनो जो नायना रायजो सरकारनो माने ताम रिक्वेस्ट भारत सरकार तो बिनि सामुंबो खलायनो रोखा ब निजि नोटिस रि रहर जागो जागाबो दा 3 मास काय दङ भारत सरकार राज्य सरकारनो रि रहरि रोखा ताबुक सामनि सामुंबा दा तो भारत सरकारनि सामुंखा पारमिशन रोनानि बो पारमिशन रि रोखा ताबुक जदि नों पारमिशन ना मान यागोलो जदि नों ताबुक जे सरकारो जागाव चालु गय तंनाय सरकार जदि आबोनि स्टेप नाया हंतांके केंद्र सरकार ताम खायना तंबा तिनिनि दाबि तो जों केंद्र सरकारनि खानि सिनि दाबियालै ओ दाबि तो साबो दाबि ओ सामुं तांदिनि जों साबनो साइ तंबा जे जागाव एलायन्स जों मानि 7-8 मास काय थांका आगि जों जदि बिरोधी पार्टी खलायनाय जदि ओ दाबि सान कांखेले ककं खामु पार्टी कायसाया नों बायानि सम्पर्क गरै किन्तु तिनि एलायन्स जों मानि 8 मास काय तंखा 9 मास काय तंखा बुसकांगो इलेक्शन बो तंग ताइ 2 बছरसो तंसु फाइकांके विधानसभा जे इलेक्शन नों थांगान फुङाइकांके जाडाय जों फायान ताबुक फानोसे नों जे जागाव 6 मासनि सुक्ति था 6 मास लायै थांगा ताबुक फानो नों निनि सामुंसो नों याप्रिसि साया तिनि एलायन्स जों मा बायले ताम तंबा एलायन्स थुं मजि थुं तां थुं एलायन्स को कतरिया अब सल्यूशन खलायनानि बिनि रेसपन्सिबिलिटी दङ जागाबो जेहेतु बो जागानि सरकार चालु गय तंग बो तो बीजेपी नि सरकार यालै बंखाओ जागाबो तंनाय चिनि जनसाधारणनि सरकार से चालुकनाय अर्गानाइजेशन नों इमान जेसेबानो पार्टी किन्तु सरकारले बो त्रिपुराबासिनि सरकार त्रिपुराबासिनि समस्यानो समाधान खालायनायनि बिनि कर्तव्य बिनि डिउटी बिनि रेसपन्सिबिलिटी दङ जागाबो बो दाबि पूरण खालायकाके जोङो जागाव आजुबनायनि सिनि कोनो दरकार गरै आंखा खायो दिनै आंहाय शिल्पी बरगो जागाबो रोजाबनाय हाफारनि बरक साव जागा आं आजुबना नांगोंगे खोना जेसे हाफारनि बरक फानो जागा आजुबनानि नाङै मानो आं कयनाय त्रिपुरा सारकनो नरक एक्टिभ नानि नांगौ चिनि मानथाय सप्ताहैनो कोनो पार्टीनि हनै वानसु यावै त्रिपुरा सानि मानथाय हनै निनि थिनांनि निनि बुसुक फानो अ जागावो गलाय मानो अ दसावो तुमों जों तिनि सिजायां थांगे बेले हामबाय खामानि दाथे बुसुं सोंकक सालायका फास्टेनि मुंगोनां